गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनो लाग्रोनाय जाबाय। दिनैनि भिडिअ आङो लाबोदों आसाम पुलिस ग्रेड 3 ग्रेड 4 आरो जायखिजाया साख्रिनि आनजादफोराव फैथावना कारेन्ट एफेयार्सनि जेनेरेल नलेजनि माखासे गोनां गोनां सोंलुफोर। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां। दा कुइसन नाम्बार 1आव दङ ICC cricket world cup 2023नि जोबथा बादायलायनाया बबे हादराव जादोंमोन? अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन option A Bharat. Question number 2 दङ ICC cricket world cup 2023नि जोबथा बादायलायनाया गुजरातनि आहमेदाबादनि नरेन्द्र मदि स्टेडियामाव जादोंमोन। बे बादायलायनायनि जोबथा गेलेनाय दोलोआ जाबाय। अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अपसन सि भारत आरो अस्ट्रेलिया। कुइसन नाम्बार 3आव दङ ICC cricket world cup 2023नि जोबथा बादायलायनाया गुजरातनि आहमेदाबादनि नरेन्द्र मदि स्टेडियामाव जादोंमोन। बे बादायलायनायाव बबे दोलोआ देरहादोंमोन? अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन option B Australia. Question number 4आव दङ ICC cricket world cup 2023नि बादायलायनायाव बयनिख्रुइ बांसिन रान स्कर खालामनाय गेलेग्राया जाबाय। अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन option A Virat Kohli. Question number 5आव दङ ICC cricket world cup 2023आव गाहायनि सोर सासेया प्लेयार अफ the tournament बिमुं मोननो हादोंमोन? अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन option D Virat Kohli. Question number 6आव दङ 2023 मायथाइयाव आसामनि साबैसे सुबुङा पद्मश्री बान्था मोननो हादोंमोन? बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए 3। कुइसन नाम्बार 7आव दङ भारतनि दासान्दि लेङाइ हादरगिरिनि मुङा मा? अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन option A Jagdeep Dhankhar. Question number 8आव दङ आथिखालनि भारतीय रिजार्भ बेंकनि गभर्नरा सोर? अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन option B Shaktikanta Das. Question number 9आव दङ 2023 मायथाइनि G20 जथुमाया आसामनि बबे जायगायाव जादोंमोन? अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अपसन सि गुवाहाटी आरो डिब्रुगढ़। कुइसन नाम्बार 10आव दङ आसामनि दासान्दि हादरारि बागाना बेसेबां? अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन option A 7। Question number 11आव दङ आसामनि बिहु मोसानायखौ गिनिज बुक अफ वर्ल्ड रेकर्डनि थाखाय बबे स्टेडियामाव मोसानाय जादोंमोन? अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन option A Surujah stadium. Question number 12आव दङ शिल्प बान्था 2023खौ मोननो हानाय सुबुङा जाबाय। अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अपसन डि ए आरो बि सानैबो, माने राजेन गहाय आरो पकिला लेकटिपि सानैबो मोननो हादोंमोन। कुइसन नाम्बार 13आव दङ आसामनि दासान्दि बिधान सभानि लेङाइ बुंथिगिरिया सोर? अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन option D Nomal Momin. Question number 14आव दङ आसामनि दासान्दि थाव सोदांखुलिया मोनबेसे? अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन option A 4। Question number 15आव दङ बावैसो मायथाइनि बिरांगना मुला गाभरू बान्थाखौ सोर गेलेगिरिनो होनाय जादोंमोन? अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन option C Lovlina Borgohain. Question number 16आव दङ बावैसो रयं थाइलेण्डआव खुंनाय वर्ल्ड ड्रेगन नाव बादायलायनायाव आसामनिफ्राय सोर ब्रन्जनि बान्था मोनदोंमोन? बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन सि जानमनि मिलि। कुइसन नाम्बार 17आव दङ, बावैसो गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया आसामनि बबे जायगायाव सनालि रेशम बागान आरो कमार्सियेल मिरु गायसनदोंमोन? बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव option C Guwahati Khanapara. Question number 18आव दङ, बावैसो आसामनि बबे जिल्लायाव आखाइ इसान हेन्डलुम बागान गायसननाय जादोंमोन? बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव option C Golaghat. Question number 19आव दङ, आसाम सरकारा जागायनाय मिशन इन्द्रधनुषआ गाहायाव होनाय बबेजों सोमोन्दो दङ? बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए गथ'साफोरनि टिका होनाय। कुइसन नाम्बार 20आव दङ, आसामनिफ्राय बावैसो इन्टारनेशनेल दुबाइ माल्टि गेम्स 2023आव सोर देरहादोंमोन? बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव option A Kunjalata Daimary. Question number 21आव दङ, मित्र शक्ति 2023खौ भारत आरो बबे हादरनि गेजेराव फोसावनाय जादों? अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन option B Sri Lanka. Question number 22आव दङ, 67 किल'ग्राम गेलेनाय आयदायाव लाइमोन कमनवेल्थ गिलिर दिखांनाय चेम्पियनशिपआव सोर देरहादोंमोन? अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन option D Bedbrana Bharali. Question number 23आव दङ, भारतआव सोरखौ फादार अफ ग्रीन रिभलिउसन बुंनाय जायो? बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव option B M S. Swaminathan. Question number 24आव दङ, बावैसो खोला आफ्रिकायाव खुंनाय कमनवेल्थ युथ चेम्पियनशिपआव आसामनिफ्राय सोर रुफानि बान्था मोननो हादोंमोन? बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव option A Pallabajyoti Gohain. Question number 25आव दङ, आसामाव गिबियै आसाम स्टार अफ फेस्टिभेल 2023खौ बबेयाव खुंनाय जादों? अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अपसन डि गुवाहाटीयाव। दिनैनि भिडिअआ बेखिनियानो, आरो उननि भिडिअआव लोगो मोनलायफिनगोन। भिडिअआ माबायदि जादों कमेन्ट खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।